जाया ओंखाम जाखानांगोन ना नै बेदरखौ मा फेनलायना लाबदोलै नों बेदरखौ लाबजोबाखै खसा बाथ्रा बुंनो लाबजोब्बाय गैला आं न'आव जानायखौ एक्सट्रा लाबोखादों मानो इदि खालामो नोङो ओरैनो गस्ला माखा दोनदो नामा गुफुरा नों दानि माबाजोब्बाय गान फैलें सानजौजासे उन्दुयै उथिलाना मायो इयो गथ'फ्रा स्कुलाव थांनानै मा जाखो खैथा बाजिखो एस' दाबो उथिया नोंला ओइ हराव अखा हानानै मानो उथियाखै मस्थ' मैगं मोदै बायदि खालामना लाबाय खोनायो थान्दा मोनदों खोना थान्दा मोननानै नै इलाय मा इमा गब्लंनाय मा इयो खिफिना गब्लंलांदो बायदि मोनदों आं मा इयो थाम्फै बादो नै नुवाखै दान थुब्ला बिसिना सौग्र' आं मा बायोबा नै मालाय बार हाबनायनि बिसिना लादो खोना दिनै नुवाखैमोन आंखो गामसाया गोदान बायथां माथानि गांनै लाना फैना गरमाव हाया नों खोनादोंना उथिदो सानजौबाय सानजौ दुंफिनबाय अखा हानाया नै लाइन लगायबाय आं स्रां जाबाय ओइ आइदि गैया इयाव आन्दुना थानाय आइदि जाया इयाव हदाय गामसा बिबाय उथिया सान्दुं दुंदोयनो गय फाननोबा गय सफारि मोनबा गेदावबाबो मेनावबो नै नो बिखुङाबो माननाय जादों नै लेथ्रानो आंबो थाफाबा आंनियासो जाफागोन इयो उथि लेथ्रानो ओइ 10ता जाबाय सान्दुं दुंबाय उथिया सा नै नों जरै साबो जों खलानि लोंबाय गाइखेर सा नों आरो लाल सासो लोङो सान्दुं दुंबाय हराव अखा हानाया सान्दुंआनो ज्रोम जालायबाय दुंथोलै जि जोम राननो दे उथि उथिया लाइन फेन खोमोरना होबासो उथिगागोन इयो फेन खोमोरबाय थांसै आं टाटा आं गामियाव थांनो नागिरदों खोनादोंहाय सोर साहा फुदुंना होगोन दानाय होबाय थागोन फेना हो गामियाव थांनो नागिरदों आङो फेना होना थां एकदम गरमथार दा आरो गाख्रबाय थाना फन बरना आंखौ नागिरबाय थानाङा थांबाय आं खोनाबायना था एसे सान्दुङा जोंदाव जोबलायजों संलै सान्दुङा देन्जार खारो सं बारु सान्दुङानो ब्रांथार सं साहा फुदुंबायना जोंदावलायदो सं सान्दुङा हराव अखा हानाबाय आं थान्दा मोनदोंमोन सान्दुङानो होलायबाय लोगोफोर ब्रांनो जोंखावलायदो जेब्लाबो दिंखिया मैदुफुल बिबार जाथारो नोङो मा जेब्ला होलायनांगौ हदायनो जाबाय होनबा भाजायानो दिंखिया जोब्बा बोथोराव जायाबालाय बेलेग भाजा गैया बालांजोब्बाय लोगोफोर माने दिंखिया मैदुफुल बिबार बेलेगाव मा होनो बेखौ जोंनिखि मैदुफुल बिबार होनो लोगोफोर मैदुफुल बिबार बेलेगाव मैथ्रु बिबार ना मा होनो एकदम बानायानो बालुलु मोनलाय लांबाय आं गरमाव आरो ना बेदर बेसे जानोलै बालायलांबाय आं फुवाखौ थिननोमोन नामा फुवाखौ बिदि ओंखाम ओंख्रि नायनो होनो मोना हामा मानसि जायालासिनो थांना थानाय होनबा फैयाखै ओरैनो गारि फैना दङ लामायाव गयानो फैदो लोगोफोर थां गय खनबाय था फैसा मोनगोन थां नों गय खनबाय थां ओंखायनोथ' आं ओंखाम खोमारबाय खसे आयै दाउखौनो मासे एख्लायलायनोसै खोमालै फिसा मासे जानो दे फिसाखौ जागोन र' नों मोनजाया होमबा नोंबोथ' मोनजागोन ना बा जिबनथारि बुस्थु बेखौ जानो माबाखायाखै होमबा फिसा मासे बुथारनि फिसा मासे मा जागोन होनबा गरमाव
गरम नोंलाय माथो नोंसाबोखौ बिहामजोआबो गामियाबो गिखाव इनकाम गैया आंनि फन नुबाय थायो बुरि फैसा गैया नोंलाय बुरि बैसोआवलाय फैसाखौलाय मा खालामनांगौ जालांखायाबालाय नोंखौ दानि सन्दिसारि लाङाखै आंनाव सन्दिसारिनो ए जाबाय दे दाउ मासे बिबाबो इमान महाभारत खोनासंनांगौबा नाङा दे गरसिबना नोंनि फैसा ना बारु हर नों 100 बेदर लायनि बयलार आधा केजि Hei, gak kuat na. नोंबो जानो हाखाया सं Haya. हो हर Jangan kebab burung mau pipi pulang nak lebai gedor. Tapi kebab mau dunia mai. साननायाव Angkum मावनासै jalan ini. Hei, minyak lang. Mama balap deh. Tali deh. Nawa songgan. Bedor. बयलार नोंसोरनो बयलार एक्सट्रा लाबखादो Menengah. ओमफ्राय आङो Ye, gelam prusubay. बिदो खालामनो एक्सट्रा बयलार लाबखादो Jangan kuat cik dui gorong babu. Maugan. Oke, yo mesti jingki ada. Mai fui bare bayi. Buat angke. Kamu mesti taruhan gorong. लायदा लगायनाङो Lo yang gorong prolek. Ini aku ngawas nala ini. Bedor sinyang. मा जाखो दे थब थबनो So, kelihatan lainnya. Gorong mau sana ke ciknya mana? गरमानि खोमान लाबदाखायनोखो Saya, kamu jangan akan dah. Nih. बेदरखौ मा फेनलायना लाबदोलै नों बेदरखौ लाबजोबाखै खसा बाथ्रा बुंनो Lap supaya gila. आं नों न'आव जानोखौ एक्सट्रा लाबखादों मानो इदि खालामो नोङो Lap supaya gila. Nih mana nih? Nih yang thay nih. बेदरखौ सिनाय आंनि भागनि बेदरखौ सिनायाखै Sampai deh sang. आं दहाय रोंखादों आंनि भागखौ आं होखाजोबो होननानै Ngasih sama saya. मासिं आं एक्सट्रा लाबाखै नामा नोंसोरो नोंना लोगोफोर Thase apa sah sakon? आं इसे इटानखौ मिथिखायो बेखायनो एक्सट्रा लाबखायो एक्सट्रा लाबबाबो आंनिखौ गायब खालामनो नागिरबावो गावसो होख्लायग्रोबाय मासि इटानले Spread lah nanggung gorong tar. Deh so. बेदर लायखां थां Ma betul lah, tang lagi saya kilo. Siapa kak? Sang. मा मानसिलै Anak kebat cik naik ya. Barak hijau lain saya yau. Yes, terakhir. Mama kena sok lebih ada. माने गरमाव Bisa. Itu kalau mau bisa deh. Ya seperti ada nih mana bakrem nih. Ya harus jalan ini malah ekstra. Betul apa itu pakai? Betul apa sih pakai? Ang sakit nggak? Yang ini? Ini doang sih udah. apa donnya sakit Nah. Satu. Lang. Iya kang sana ini. Sana yang naik. karbo kumalai be Oh, karbo kemana betul. Hasil saya yang ada orang kau mugia. mungkin lap kado song le kusin le Za. ini kau ini kurus lapin juga kemana nggak mama sile cek sini orang dari सानजौफुनि ओंखाम जाखांबाय आरो ओमफ्राय दासै 2टा बाजायाव साहा फुदुंना लोंबावदो सानजौफुनि ओंखाम जाखांबाय गथ' मोनफैयाबानो साहा लोंग्रोनांबाय आरो माने लोगोफोर सानजौफुनि ओंखाम जाखांबायमोन दा आरो आलासि फैबाय दोङोनो दाउ बुथारनानै नै एवलायबाय गोलोमफु दहायनो जाखांबायमोन एख' जायाखै माने दिनै फुङाव जालाया सानजौफुआव जाखासिगोन होनना जाबायमोन आलासि फैनानै दा जों जाखांबायमोन दा नै संबाय दोङो संबाय माने ओंखाम जानाय नङा इसोरो लोंग्रा सोंग्रा भाजादो लकेलाव मासे बुथारबाय नैयाबो ओंखाम जाखांना रायख'वा दासो माबा गाइखेर साहा सानजौफु साइथिं 2टा बाजियाव थेवबो साया बेलेग जायो थान्दा बिसोर जाया आरो अखयज्ज' गरम थानायाखै माने जां मोनलाय हाय ज' आं इयाव जगोन Ủa thằng cơ, ăn số thằng phán đến nè. Alay silai go khai so. Ơi, út xiên nữa. Hay số thằng phán nè ăn được. Lưng sườn này ăn tụi lại bay giờ, lưng sườn ăn tụi lại bay. Bisne bữa silai. Ơi, yêu ba tôi ăn tụi gần. Yêu đập silai bisne ăn tụi lại bay. Alay silai gì xuân phải làm nên mà nào khơi. Này, lưng sườn alay spay đi mình. Không giặc nó lưng sườn bis kan biar lưng đây sữa. Khát tham, ăn bữa lưng đây này, ăn được khập đấy. Nanti piye uci saklala. Aku aja nyala supaya demen. Deleng nih ya, mulai udian til jalan deleng kang mana nih? Mesti termar deh biar deleng nih oke ya. Saya spesial kali jalan baik. Full seradan job nih ya. Ngadeng mat protanda deh. Masih leng terlalu silai. Deh,
ओइ फै थांफाना थांला आं सं थांदो थांगोन नामा थियाखै मा थांदो आं नेबाय थानाय नामा नोंखो जाबाय अ हर जाबाय माबा जाबाय 6टा बारबाय माइसि फायलायलांफिनो न' थाबाय बिदिनो लोंना फेराबबाय थागोनलाय नोङो थांफिनबाबो जायो आइसोनो मा खायलेंलें खुलेंलें खान्दाखौ सागोन मा थांना था गस्ला गानलाया नामा इखौनो ओरै गाननायखौ जों हायद नो गस्ला गान दे ओरैनो गस्ला माखा दोनदो नामा गुफुरा नों दानि माबाजोब्बाय गान खायलेंलें खुलेंलें आं माबानि बिदि खायलें खुलें जायो मानसि सोरबा मा खायलें खुलें जानो मानसि फैदो मानसिजोंथ' एसे एला कम्पानि खानांगोन जानाय लोंनायाव आलासि फैनायाव जुदि नों हारसिं लोङोबा हारसिं जायोबा मालायनि थाखाय थ' आं थाबायनो थांनो बेरायनो थांबाय बे फिसा बिला गैया खोमसि जाबाय हर जाबायथ' र' थाङाबाबो जायोलै नोङो आं बाथिफोरखौ थांफानो बायो खायसोनो ओंखायनो खोबाना सगाव थांनि र' लोगोफोर सगाव बेरायना फैनो दसे थाम्फै हाबजोबोहाय न'आवबो इनि उसुंगानि लाइटखौ लगायाखै औ